हाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअ जाहैबाय उन्दै समनि दैयाव बाज्रुमनानै माबोरै दुगैयोमोन जोङो बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो लोगोसे नोंथांमोनखौ गुरै खावलायहरो जे आंनि भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट खालाम। बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदिनि जोङो। गोसोआव दङना नोंहा अनजालि सना, माबोरैथो नों आंखौ मोजां मोनबोआ। मेगनसो मेगनजों नाजायोमोन फोरमायनो गोसोनि राव अनजालि नोंनो।